बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ चिरांनि बेंटल ओनसोलनिफ्राय 7 बर' सेंग्राफोरखौ किडनेप खालामनायनि दायाव हमदों होननाया नंखाय नामा? मिथिनो मोननाय बादिब्ला जाय सुबुंखौ 7 सेंग्राफ्रा किडनेप खालामदों होनना बुंदों बे सुबुङा सासे ड्राग्स फालांगिरिसोमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बे 7 सेंग्राया ड्राग्स फालांगिरि वासिम आक्रामखौ हमनोसो थांदोंमोन। मानोना बिसोर बायदि ड्राग्स फालांगिरिफ्रानो लाइमोनफोरखौ बरबाद खालामो। साननो गोनां बाथ्रा दि बिसोर 7 सेंग्राफ्रा किडनेप खालामदोंमोनबा बिसोर मानो बेंटल पुलिस थानासिम लांखो बे ड्राग्स फालांगिरि वासिम आक्रामखौ? ड्राग्स फालांगिरि वासिम आक्रामासो जोबथेसालिनि बायजोआव दं आरो बेखौ हमग्रा सेंग्राफ्रासो जोबथेसालि सिङाव दं लांखारनायनि केस होजाना। थारैनो सोर सैथो बेखौ नायबिजिरनायनि उनावसो रोखा जागोन। फैगौ उफ्रा बिसायख'थिखौ लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव गावजों गाव हाब्रु सारज्लायनाय। बावैसो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ दिल्लीयाव लोगो हमनानै बिटिसिनिफ्राय बिजेपिखौ होखारनायनि सायाव सावरायनाया सैथो आरो जुदि बिनि रेकर्डिं नांगौबा दामना होगोन होनना बुंदोंमोन। बिनि फिननाय होनानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुङो दि बिथांनि मा रेकर्डिं गैया, बिथांनि जोंनाव गोबां रेकर्डिं दं। सोरनि न'आव जनानै सोर उदखारि हान्जाखौ जोनोम होनायनि सावरायदोंमोन। इन्ड' नेपाल इन्टारनेशनेल गेम्स 2022 आव सनानि मेडेल मोननो हादों बर'नि फिसा बाबुल बसुमतारी बिथाङा बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय 2 नं आनन्दपुर गामिनि बिफा कान्त बसुमतारी आरो बिमा फाउदर बसुमतारीनि फिसाज्ला बाबुल बसुमतारीया 29 मेनिफ्राय 30 मेसिम खुंजानाय इन्ड' नेपाल इन्टारनेशनेल कुम्फु गेलेनानै सनानि मेडेल मोननो हानायखौ बिश्वनाथ जिल्ला एबसु सोनाब आन्चलिक बर' फरायसा आफाद आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोना बरायो। बर'नि फिसा बाबुल बसुमतारीया सनानि मेडेल देरहानो हानानै हादरजों लोगोसे बर' हारियाव गोग्गानाय लाबोदों। मख'नो गोनांदि बिमा फाउदर बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला बिथांमोना हाजिरा मावनानैब्लाबो फिसानि थाखाय गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो गोजौ फारसे जौगालांहोगोन होनना फोरमायथियो। बिटिसिआव उफ्रा बिसायख'थिनि दुंहाव बार। माखासे राजखान्थिगिरिफ्रा रन्जन दैमारिनि मुं लाना राजखान्थि गेलेदों नामा? भटार्स पार्टी इन्टारनेशनेल सुंद'बै पिपिआइनि बिजाथि राजकुमार दैमारिनि बिबुंथि। पिपिआइखौ रायजो राजाफ्रा देरहाहोयोब्ला रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै पिपिआइआ रन्जन दैमारिखौ बिटिसिआव चिफ मिनिस्टार खालामगोन फैगौ 2025 मायथाइयाव होनना। बिथाङा बुंबावोदि जों दायो नुगासिनो बिपिएफ आरो इउपिपिएल मोन्नैबो दोलोआनो रन्जन दैमारिखौ बिटिसिनि चिफ जाजानो गिनानै जोबथेसालिनिफ्राय उदां खालामाखै। रायजोनि थाखाय नांनाय सुबुंखौ जोबथेसालियाव सोनानै बिथांमोना राजखान्थि खालामना जागासिनो। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ गेस सिलिन्डारनि सावगारियाव फट' होनो बयखौबो खावलायो होनना। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो बारग' एनडिपि बिष्णु गयारी उर्फे जि बिदाइनि मुङा मानो दाबो एनआइएनि मस्ट वान्टेडनि फारिलाइयाव? जि बिदाइनि मुङाव 4 लाख बान्थाबो फोसावनाय जादों एनआइएआ। बिर जोहोलाव जि बिदाइखौ जोबथेसालियाव सोफिनगोन नामा? थारैनो बिथांखौ सोफिनोब्ला बियो मोनसे साननो गोनां। गोबां असमिया खौरां बिजोङाव जि बिदाइखौ जोबथेसालियाव सोफिननायनि खौरां फोसावगासिनो। थारैनो बे खौराङा सैथोमारब्ला बर'नि दैदेनगिरि गेदेमाफोरा बिनि सायाव मा राहा लागोन बेखौ समासो फोरमायगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।